खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव खौरां गोबां सुबुंफोरनि गेजेरावनो मोनसे नेनाय थासारियाव दङमोन दे सिगांनि सानाव जे बुंथिदोंमोन जे बे समाव बागुरुम्बा मोसानायखौ बुहुमनां रेकर्ड खालामनो थाखाय नाजानाय आरो बयबो बर' हारिफोरानो लुबैनाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आरो थिग बेबायदिनो बे समाव मोगथां महर मोननो थांगासिनो दं जे बागुरुम्बा मोसानाय बे बागुरुम्बा मोसानायखौ बुहुमनां खालामनो थाखाय बे समाव सोरखारनि थांखि मैयानि सानाव जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा थामहिनबा बे समाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिमु आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिनि माहारियारि आफादफोरजों मोनसे गोनांथार सावरायलायदोंमोन आरो बे सावरायनाय आयदाखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे मैयानि सानाव गिबि नैबे बागुरुम्बा मोसानायखौ बुहुमनां खालामनो थाखाय गिबि खेबनि थाखाय सावरायनाया मैया जानानै थाङो आरो बिथांखि लादों जे फैबाय थानाय दे नभेम्बर दाननि 25 खालारनि सिगांनो जे बागुरुम्बा मोसानायखौ बुहुमनां खालामनो थाखाय बे समाव बिथांखि लादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथांनिया थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर हालामनि थाखाय रोजा रोजा बर' माहारिनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां मानोना बे समाव बर' हारिनि जे आंगो मोसानाय जे बागुरुम्बा मोसानाय बे समाव बुहुमनां जानो थांगासिनो दं वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दं बे जोबोदनो बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो बेनि थाखाय बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बेवहाय रोंगौथि गोनां जे बागुरुम्बा मोसानो गोरों बा एक्सपार्टफोर बे एक्सपार्टफोरखौ सायख'नाय जागोन आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लाफोराव बिटिआर हालामनि जिल्लाल' नङा आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बे समाव बे एक्सपार्टफोरखौ लानानै मोसानायखौ फोरोंथायबो होनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों थामहिनबा मोसानो थाखाय फोरोंथाय होनायाबो सोलिगोन बा सोलिसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बे आयदाखौ लानानै बिटिआर सरकारा नांगौ जेसेबां हेफाजाब नांगौ बे हेफाजाब नांगौखौ होनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बिकेडब्लिउएसि आरो बिटिआर सरकारा बे आयदाखौ लानानै थामहिनबा बे समाव बागुरुम्बा मोसानाय जे जानो थांगासिनो दं बे जानो थांनायखौ जेरैखि जाया हेफाजाब होनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बर' हारिनि मोनसे लुबैनाय आरो बर' हारिनि जे साफ्रोमबो जे सुबुंफोरनि जे हास्थायनाय जे बे समाव बर' हारिनि जे गुबै मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बाखौ बुहुमनां खालामनो थाखाय जे नाजानाय बे नाजानाया मोगथां महर मोननो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फैगौ नभेम्बर दाननि 25 खालारनि सिगांनो बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय बे समाव साखाफारा थामहिनबा बे समाव बिथांखि लादों होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बे आयदाखौ लानानै मैयानि गिबि खेबनि सावरायनाय बे सावरायनायाव बेफोर गोनां बाथ्राखौ सावरायनाय जादों आरो गनायथिबो होनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा।